खालामदों गासैबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोना इसोरनो जोबोर मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनो जोबोर मोजाङै दं। दिनै आङो बे मोनाबिलि समाव दान्दिसे सम लाइभआव फैलायबाय नोंथांमोनजों बेफोरबायदिनो मोजां गाज्रि सावरायनो होननानै नोंथांमोना सोरबाफोर आंनि लाइफआव नुजाफैनो हायोबा अननानै प्लिज सापर्ट खालामगोन आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामगोन आरो शेयार खालामगोन नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबाय। जाय हक नोंथांमोना फैयोब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि सावरायलायनि बर्थमान बोथोर आरो थासारिफ्रा बारा थिग नङा। बोथोराबो जोबोद गरम आरो थासारिफ्राबो बर्थमान गरमानो सोलिगासिनो दं। नोंथांमोननि अननायाव दान्दिसे सम नोंथांमोनजों सावरायनानै आङो फिन दिनैबो लाइभआव फैलायबाय। नोंथांमोना सोरबाफोर आंनि लाइफआव नुजाफैनो हादोंब्ला कमेन्ट खालामगोन आरो रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम आंनि लाइफआव दसे सम नुजाफैनो हागोन होननानै आसा खालामहरो नोंथांमोना जाहाथे जायफोर बिथांमोना लाइफआव दसे नुजाफैनानै मोजां गाज्रि दसे सावरायफैगोन आंजों आरो नोंथांमोननि सापर्ट होनायानो दिनैसिम आंहा फैयै फैयै चेनेला एसेबांखिनिसिम आवगायबोगासिनो दङ आरो आसा खालामबावो जे नोंथांमोना हाजासेखौ आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै नोंथांमोननि अननायाव थाबैनो जुदि आंनि चेनेला 20K साबसक्राइबार जानायमोनब्ला नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलखौ नायगिरिफोरखौ खनसे जहैनो इनभाइट खालामनायनि गेजेरजों साहा पानि लोंलायनो साननानै दंमोन नोंथांमोना नाजादो एसे थाबैनो आंखौबो 20K खालामनो। प्रनय गयारि हाय हेलौ नालकार नार्जारि माबोरै दं सार मोजाङैनो दङ बर्थमान सार नोंहालाय माबोरै दङ सार खबर सबर माबोरैहाय नोंथांमोना बेफोरबायदिनो फैनानै कमेन्ट हरफै सावरायलायनि मोजां गाज्रि नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन आसा खालामदों आरो जेसे हायो एसे नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ थाबैनो 20K खालामना हो सेयार खालामनानै हो मोजां मोनोब्ला नोंथांमोना जाहाथे माने 20K जायोब्ला आङो केक हानायनि मुङै नोंथांमोनखौ गासिखौबो खनसे इनभाइट खालामनायनि गेजेरजों फिसा अननायनि गेजेरजों जा हायो आङो एसे पार्टि हिसाबै साहा पानिबाबो लोंलायनो थाखाय नोंथांमोनखौ इनभाइट खालामनो सानदोंमोन आङो इनभाइट खालामनाया बेनो जे गासिबजोंबो कन्टेक्ट नाम्बार गैजोबा नालाय चेनेलनि गेजेरजोंनो माने भिडिअफोर होनानैनो आङो नोंथांमोनखौ इनभाइट खालामगोन बबे डेटआव आरो मा समाव बबे मासाव खालामनाय जागोन आं नोंथांमोननो 20K साबसक्राइबार जायोब्ला नोंथांमोननो आं भिडिअ होगोन जाहाथे नोंथांमोना सम आरो टाइमफ्रा मिलायोब्ला नोंथांमोना जाहाथे आंनि इनभाइट खालामनायाव बयबो नुजालाय फैनानै साहा गरदसेबाबो लोंलांगोन होननानै आसा खालामो जेब्ला नोंथांमोना 20K साबसक्राइबार खालामना होगोन आंखौ बे समाव आरो अननानै कमेन्ट हरदो लोगोफोर गासै आंखौ मोजां मोनग्रा आंनि फल'वार्स नोंथांमोना माबोरै दङ खबर सबर मोजां ना गाज्रि अननानै एसे बयबो फोरमायहरलायदो। नोंथांमोना आरो बबे बबे जायगानिफ्राय आंनि लाइफआव जयनिं जानो हादों अननानै फोरमायहरनो हागोन नामा नोंथांमोना प्लिज
बोथोराबो ओरैबायदि गरम जागासिनो दङ दा साननैसो बर्थमान जायगा जायगा अखाफोर हादों नामाथाय ना हायाखैसो दाथ' जोंनावथ' गैया माथो गुवाहाटियाव अखा होननायानो गैया अखाखौनो नांगौ जादोंब्लाबो मोनथ'थाराखै ओरैबायदि गरम जागासिनो दङ फांखा गंसे गाज्रि जानानै दङ बानायनोनो हायाखै बानायनो माने बानायखांबाय सिगाङाव दा आरो बेखौ बानायनानै जेबो लाब गैला माने गाज्रि जासो जाबाय बेनोसै नालाय माथो खालामबावनो आरो दुखिया अबस्था बाहेरायाव थानानै सोलिनो गोनां जायो जेने थेने उदै थाइसेखौ गथ' गथाय बिसि फिसा लानानै सोलिगासिनो दङ बेनो धैन'बाद आदसा नोंथांमोन कमेन्ट खालामदो दे ना माबाफोर बेस्थ'आव दंजोबो नामा बिथांमोना बेस्थ' दंब्ला अननानै बेस्थ' दं होननानै फोरमायहरगोन दान्दिसे सम हेल्प खालामदो जास्ट 30 मिनिटसो आं बांद्राय गोबावबो होनाय जाखाया 'प्रदिप बसुमतारी क'क्राझार कुसुगावनिफ्राय आं नायदों आदसा थेंक इउ स' माच प्रदिप बसुमतारी औ माब्रै दङ नोंथाङा खबर सबर मोजाङैनो दंना कुसुगावनिफ्राय आरोना आदसा थेंक इउ जोबोर गोजान गोजाननिफ्राय हेल्प खालामदों आंखौ नोंथांमोना जा प्रदिप बसुमतारी बिथांनिया मोजां ना खबरा आदसा आदसा मोजां दं आदसा थिग दं बिदिनो मोजां थानांगौ अरायबो मोजां थालायनांगौ अब्लानो मोजां जायो जिउआव गोजोन मोनो मोजाङै थायोब्लानो मोनाथारबायबो माथो खोमसि नुबाय क'क्राझारावथ' थांनो सानबाय थाबा माथो समानो मिलायला टाइमानो मिलायला माथो थांनांगौ दंमोन माब्ला थांनाय जाबावोथाय कुसुगाव एरियायाव बेरायनाय जाथाराखै ओरै गसाइगावथिं बेरायनाय जायो डाइरेक्ट गसाइगावआव माने जुमदुवार खाथियाव थांनाय जाखायो आरोखि फैदोंमोन मा खबर दा आदसा सार मा खबर माने मोजाङानो सार नोंहालाय माबोरै दं खबर सबर ओइ दसे सम ओरैनो गरमानो बाराथार नालाय बेखायनो लाइफसो फैलाबायदों सार नोंना मोजां ना सार खबरफ्रा मोनाबायबो गोजौआवसो दंफैयो आङो आंबो बिदिनोसै दे औ
गोजोननाय थादों सार नोंथांनिसिम रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथाङा जे आंनि लाइफआव सफैनो हादों दान्दिसे सम रायदावहैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सारनिसिम। अके ब्र थेंक इउ सार। न'आवनो दं खोमा सारा ना बहाबाफोर दङ बाहेराव? बाहेरावसो ब्र' आदसा दे थिगानो सार अब्ला बेस्थ' खोमा सारा थांफिननोसै जागोन दे सार बेस्थ'ब्ला नों थांनो हागोन दे सार जेबो नङा थेवब्लाबो रोजा रोजा साबायखर सारनिसिम आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय मोनबाय थेंकिउसै सारनिसिम। मालाबा बेरायफै जागोन प्रदिप बसुमतारी नोंथां थांगोन निस्सय थांगोन बे मासाव हायाब्लाबो फैगौ मासहालागै थांसै बेरायनो थांनो साननानै दंखायो। माने समजों लोगोसे मिलायनो हायाखै जानानै दङ टाइमफ्राबो मिलायाखै नालाय। खोमसि लांथारोबा माथो खोमसि नुबाय। आं रुमाव थांसै रुमाव थानानै दसे सावरायबावनोसै नोंथांमोनजों। 30 मिनिटसो थानो सानदोंमोन। कपिराइट फैयोना बेखायनो माने दिगदार जायो लामायावसो फैफिनबाय आङो दान्दिसे सावरायबावनोसै नोंथांमोनजों नोंथांमोना बेस्थ' नङाब्ला एसे हेल्प खालामबावदो। जोंहा प्रदिप बसुमतारी बिथाङा कुसुगाव ओनसोलनि आरोना थांगोन नोंथांमोननिथिं मोनसे समाव आरामनो टाइम मिलायनानै बेरायनो थांगोन र'। अखाफोर हादों नामा नोंथांमोननिथिं जाय बिथांमोन दङ दे अननानै कमेन्ट खालामदो दसे सावरायबावनि। बेस्थ' गोजाथारबायदिमोन दां दिनै अबसे मोनाबिलियाव बयहाबो बेस्थ'बो जायो फरायनाय गथ'फ्रा दा गाव गावनि फरायनायाव हमनांसिगोन नालाय आरो बेराफारसे न'नि खामानिफोर थायो।
Ai bỏ con đúng rồi đúng đấy. À gì? Bỏ con này kìa. Mặc tay đấy. Quá là ghé. Rồi đấy. Rồi con này. थाम्फैयानो अयथासारलै गुवाहाटि होनबाथाय दसेखौनो दलरबो गसंनानै थाथेरनो हाया जोबोद डिस्टार्ब होयो थाम्फै होनबाथाय अयथासार थाम्फै दं हर सान मुस्रि गैयाबाथ' उन्दुनानै थानो हाखाया बिसिनायाव हाबसान्दियानो धुपा पेकेटसेसो जोबलांनो नागिरखायो माथो धुपफ्राबो 2 नम्बर जाजोब्बाय आजिखालि थाम्फैयानो खारनो नागिरला गरमानोथ' बोरै जागोन देग्लाय खमायगोन ना खमाया जाखो अखाबो गैया नामा देग्लाय उदालगुरियावथ' माथो एम्बुनि हाबासो होलायनांबाय अखानि थाखायनो नोंथांमोना मोजाङै दंजोबो ना लोगोफोर गासिबो खबरफ्राथ' थिगानो दंजोबो खोमा रावबो कमेन्ट हरथ'ला नामा मोनाब्लिबासो एसे बार नाङो सोरगिदिं जेथिंबो होथेजोबनाय नालाय बहाथो बार मोजां नांनो
नोंथांमोनाथ' सानैल'सै नोंथांमोना दा थाबावगोन ना थांनोसै बेस्थ'ब्ला थांनो हासिगोन नोंथांमोनहाबो आंबो बिदाय लानोसै खोमा 20 मिनिट जाबायानो बे टाइमाव बयहाबो बेस्थ' जाखायो एक्सुलि बे टाइमा सोरबा बाजार बुजार खालामनाय टाइम फरायनाय लाइमोनफोरबा फरायनायनि टाइम जानानै दंना दा नोंथांमोना माबाफोर बेस्थ' दंब्ला बिजियाव दंब्ला थांलायनो हासिगोन जेबो नंला 21 मिनिटसिम जाफैबायानो बांद्राय गोबाव थानो बरिं मोनोना नोंथांमोनाबो आंहाबो नै थाम्फैयानो जालासो लामायावसो दं नालाय आंबो गसंनानै थाम्फैयानो अयथासार एस पि ब्लक पानि भिडिअस लाइक डान थेंक इउ स' माच फंबाय माब्रै दङ फंबाय खबर सबर डलार बेसे जाखो नामा डलारा नांगौ फंबाय लाम नांबावगौ जाना दं नोंखौनो गोसोखांना फैबाय आं आदसा थेंक इउ फंबाय दे गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय आरो सापर्ट होफैनायनि थाखाय खबरफ्रा मोजां ना फंबाय दसे होलाबायदोंमोन नै बरिं मोननायखाय जेनथेन 30 मिनिटसो होनो सानदोंमोन थिगानोथ' माथो नोंना फिउसा आदसा भिउसआथ' थिगानो होननांसिगोन फंबाय नाथाय माथो खालामनो वास टाइमा नायनायनि सायावसो जाहैबाय नालाय मानसिफोरा जुदि भिडिअ'फोरखौ मोजां मोननानै फुरा नायोब्ला वास टाइमा मोजां फैयो दा गासिबो जुदि फुरा नायजोबाब्ला वास टाइमाथ' बहाथो फैबावनो आरो गोबां इउटुबार्स जाबाय नङा होमबा दानि जुगाव सोर साबेसेनि भिडिअखौ सोर बेसे गोबावसिम नायबावनो नङा होमबा मानो डलारा खम फैखोआ दानो डलारा बेनो फंबाय माने आं दहायनो बुंबाय भिउसआ फैयो नाथाय भिउसजों लोगोसे फुल भिडिअ नायाना मानसिफ्रा नैबे फुल नायैनि जाहोनाव माने डलारफ्रा खम फैयो आरोखि 3K आवथ' $1 फैनांगौमोन ना आदानो 3K माने भिउसआ 3K आव नामा भिउसआ 3K जों $1 खोथा गैया फंबाय जेन'बा बिदिनो बहुद खोथा दङ माने इउटुब लाइनाव नोंनाव मालाबा 20K 30K भिउस फैबासो 1 2 3 बेफोरबायदि डलार फैलाबायो हेल' एभ्रिवान औ औ नंगौ होनदों आदसा नंगौ बिदिनो माने नायग्राफ्रा आंगायनाय मोनलांबाय लासै लासैनो इउटुबारफ्रा गोबां जालांबाय सोर साबेसेनि भिडिअखौ नायबावनो गैयाबाबो 8 मिनिट 10 मिनिट 12 मिनिट 15 मिनिट भिडिअ होनाय जायो नालाय दा नोंनिखौनो जुदि 10 मिनिट फुरा नायोब्ला आं गुबुननिखौ मा समाव नायबावगोन नैफोरबायदि जाहैबाय आरोखि बेखायनो फुरा नायजोबनो हाला बयनिखौबो एसे एसे खोनासंनो गोनां जायो नायनो गोनां जायो नैबेफोरबायदि खेथ्रआवनो माने डलारफ्रा फैनांगौ बायदि फैला आरोखि वास टाइमा फुरा जाला डलारा माने वास टाइमनि सायावसो सोनारो नालाय आंथ' सर्टसो होगारगोन आर्निंस जायाबाबो दा आर्निं जायो सर्टबाबो बुरजा भाइरेल जानांगौ सर्ट भिडिअब्लाबो माने भाइरेल जायोबा मोजां जायो आरोना भिउसफ्रा मोजां फैयोबा माने खम फैयो आरो आर्निंआ खम जायो
आंना दिनै लाइभ फैनायाबो टाइमा एसे बेखायदा जादों माने बे टाइमाव होनायबो जाखायामोन आङो होथारोबा बिदिनो 8थासोआव जायोमोन आं मोनानि 7:30 8था आरो नङाबा सानाव 2ता 3थासोआव होयोब्ला एसे मोजां जायोमोन आरोखि दामाने बे टाइमाव बुहुत मानसिफ्रा खामानि थायोना सोरबा बाजार खालामनाय सोरबा सेन्टारफ्राव गिदिंनाय बेरायनाय बिदिनो आरो आइजो माहारिफ्रा ओंखाम ओंख्रि संनाय सोरबा बायदियाथ' दासिमबो मोसौ बोरमा नागिरनानै मोनाखै फोथारफ्राव नङा होमबा थिग बेखायनो माने बिदि जायो आरोखि अन होनो आरो औ नों सर्ट हगारो नामा आदानो हगारो सम सम ओरैनो गोबावजों खनसे माब्लाबाफोर हगारो खिन्थु निजा कन्टेन्ट हगारनाय जाया बारा सर्टआव दङ मोनब्रैसो माने दङदां 10थासोआ बिदिनो सर्ट भिडिअ खम फैथारो आर्निं जाया नङा जायो मालायनि मिउजिक आरो मेथाइफोरखौ लानानै होनो नाङा बारा सर्ट भिडिअ हायोब्ला आंथ' गुगोल एडसेन्स सानो मा जागोन आदा होनदों मा होनदों आंनाथ' गुगोल एडसेन्सआनो मा जागोन आदा गुगोल एडसेन्स नों गुगोल माबा फिन एप्लाइ खालामबायमोन नामा मनिटाइस एप्लाइ खालामखांबायमोन ना नोङो 3000आवनो 1K औ 1 रुपिस मोना नामा आदा 1K आव 1 रुपिस बिदि नङा फंबाय माने मायाव 1K भिउसआ नामा भिउसआ 1K आवथ' 1 रुपिस खोथा गैया जिखुनु है हमनोनो हालाय लाङालै गोबांथार भिउस नांगौ जायो 4K जाबासो खालायगोन आं आदसा थारमाने मा समाव आर्निंआ प्लास जाफैयो बेखौ फात्ता मोनस्लाबा माने बेसे भिउसजों $1 जायो फात्ताखौनो मोना ओरैनोथ' साननो थाङोब्ला 10K जों माबा होनो 1000 भिउसजों 1K नालाय ओमफ्राय 10K भिउस जायोबाथ' नोंहा माबा जानांगोन 1 लाख भिउस सर्टसआव आदसा सर्टसआव जुदि बेलेगनि कपिराइट गैयाब्लाबो गानफोर लानानै माबायोबा राननो गोनां जायो सर्ट भिडिअ आर्निं खालामनो हायो आर्निं खालामा नङा जाया नङा जायो खिन्थु 3 भाग राननो गोनां जायो आरो मिउजिकनि संनि आरो नोङो 45% मिउजिक कम्पानि आरो सं कम्पानिया 65% लांगोन आरोखि सरि 55% जुदिहाय नोंनिनो निजा कन्टेन्ट सर्ट भिडिअ होयोब्ला बेफोराव माने 100आव 100%खौ मोनजोबगोन आरो नोङो सर्टसआव 100K बासो $1 नामा आदा 100K बासो $1 माने डलारा बिदिनो एसे एडस जाबोबाय थायोलै फंबाय प्लास जाबोबाय थायो माने हमनो हाया गोबां भिउस आरो गोबां वाच टाइमनि गोनांथि जायो माने वाच टाइम नांगौ जाथारो वाच टाइमानो माने खम फैयोना मानसिफोरना बेनो थाम्फैआनो मासे दिसटाबलै आंनाथ' आंनाथ' लङा 50ल'सो फैयो माथो आदा 50ल' माने माया 50ल' भिउसआ ना मा जाखो भिडिअ'आव थारमाने 50ल' भिउस फैयो नामा अनलि 50ता सावथ' मा होनदों आथोनाबो जाया खोमा
50 भिउसआव आथोनाबो जाया होननायखौनो होननांसिगोन माथो जानो दा हनै जोंनानो 3000 4000 गाहाम भिउस गोनांफ्रानो माथो थाइसेयानो फैबावासो $1 फैया माथो चेक खालामबा मोनजोबो ना बै माबाखौहाय औ आदा लङाव होनो बिदिनोलै माथो होनबावनो मालायफ्रा सर्ट भिडिअ मोनसेजोंनो खिन्थु हाजार हाजार थाखाबो जागासिनो दङ भिडिअ मोनसेजोंनो लाख मिलियन साबसक्राइबार लाना फैगासिनो दङ दा जोंनियासो माने गोबां नाजाबाबो खस्थ' खालामबाबो जाया माने टेकनिकखौनो मोजाङै मिथिजोबाना जोङो मा सिस्टेमनि भिडिअखौ होनांगौ माबोरै हगारनांगौ थारैनो मा मा होमारनांगौ टाइटेल आरो डिसक्रिपसनफ्राव बेफोरनि सोमोन्दैनो मोजां मिथिजोबनाय जाया नालाय जों बेखायनो माने भिडिअफ्रानो मोजां भाइरेल जाया आरोखि माब्लाबा नों ओरैबायदि भिउस फैथों साननानै गोसो होनानै नोङो बानायबाबो जाया माने खामानि होआ सर्टसजोंबो खामायनो हायो खोमालै आदा नङाब्लालाय माथो सर्ट क्रियेटर्सफ्रासो बांसिन जाबाय औ मानो हाया जानांगौ जाखो हायोना बे नुवाखै 1 मिलियन 2 मिलियन 1 क्रर 2 क्रर 3 क्रर बेफोरबायदि माबा दंना भिउस दङ बेफोराव मोनसे भिडिअ'जोंनो मोनसेजोंनो गैयाबाबो 30-40 हाजार जागासिनो दं बिसोर मान्थलि गोबां मिलियन फैयोना बिसिना भिउसफ्रा लाखजोंसो खोथा बिसिनि भिउस माखाया निजोम मुसाहारि हाइ ब्रादार गुड इभिनिं औ गुड इभिनिं फंबाय गुड इभिनिं माबोरै दं फंबाय मोजां ना खबरफ्रा होनदों औ नोंगौथ' फंबाय मानो होनबा मोनसे भिडिअ'जोंनो गोबां मालाय थाखा फैसा जागासिनो दङ सर्ट भिडिअ'आवबो फायदा दङ खिन्थु नोंनि खुद गावसिनि कन्टेन्ट मोनोब्ला साबसिन नोंनि कन्टेन्टखौ भाइरेल खालामनो हानांगौ माने अब्लाना साबसिन जायो आरो मोनसे खोथा मालायनि बलिउडसफोरनि गान बायदिसिना लानानै माबायोबा खिन्थु हुसियार आरोना मनिटाइसआ जानोबो हागौ गोरोन्थियाव मनिटाइस जायोब्लाबो नों आर्निं खालामनो हानाय नङा आरो बलिउडनि गान बायदिसिना लायोब्ला बे साबफा बै अनारनाव थांजोबगोन आंना मबाइला जायालै आदा डान्स कर्स लानोसै आं 5 मान्थसो आदसा ओमफ्राय मोसाथिंबाय थानोसै आरोखि ना नाजा गावनि सुबिदा बायदि गाव जेरै खालामनानै मोजां मोनो बेफोरबायदि नाजादो आंना गुबुननि संजोंसो आदानो दा गुबुननि संजों माने एसे आर्निंफ्रा खम फैयो नोङो राननो गोनां जागोन ना राननांगौ जायो कपिराइट क्लेम गैयाबाबो राननो गोनां जायो माने इउटुबनि सर्टसजोंसो मोसायो आदानो औ बेनोथ' माने राननांगौ जायो आरोखि 45% नों मोनगोन 55% कम्पानिया लांगोन आरो निजोम मोसाहारि फंबाय थांफिनबाय नामा औ आदानो आदसा थ' बिदिब्ला दोनलायनोसै फंबायमोन बा लोगोफोर मोनाबायबो आरो लोगोसे टाइमाबो 34 मिनिट जालांबाय माथो रायज्लायबाय थाबावनो ना इन्टारेस्ट नाङा बिदि सानै साथामल'जों रायज्लायबाय थायोब्ला मा रायज्लायगोन मा मागोन मोनो नङा होमबा आरो सानै साथामल' थाबाय थायोबा मा खोनासंबाय थानो नंलायलाङो आंनि एल बि फैया दा आदसा दा खैथायाव होगोन नोङो फिफ्टिनि एसे खम नांबावगौ आदा प्लिजनो आदसा दे दा बारा मा होनो बारा नांला आंना आदसा वास टाइमा ना मा जाखो 4000 जानो 4000 वास टाइम जानो नांबावगौ ना मा जाखो
सानदे जागोन खोमा आदसा सानदेहालागै आरो ना फार्स्ट टाइमखौ होनदों ना मादों नों फंबाय 50 नांबावगौ होननाया आदसा फार्स्ट टाइम कमप्लिट जानायनि उनाव सर्ट हगारबाय थाबा खमायगोन ना खमायानो सर्टस भिडिअ जोंबो वाच टाइमखौ लाबोनो हायो खिन्थु लं भिडिअ होदेरबाय थानांगौ गेजेर गेजेर सप्तायाव मोनसे मोननैब्लाबो लं भिडिअ होयोब्ला मोजां जायो औ आदा WT आदसा औ माथो बारा नांथारला ना 4000 जानो 40नि गोजौआव नांबावगौ आरो ना थारमाने 50नि गाहायाव 40नि गोजौआव बिदि जाहैबाय जाहैगोन दे बे देवबारहालागै एप्लाइ अपसनाथ' गेवना दंखायो नोंनिया 3000 गेवसै आजिखालि एप्लाइ अपसना 500 जन साबसक्राइबार आरो 3000 वाच टाइमावनो गेवखासै नांला आदा फ्रेस नांगौ आदानो ड्रेस नांगौ ना फ्रेस त्रिस नांगौ आदा आदसा 30 हेल्थ मन'खौलाय खालायखांनायसो आंना आदसा मन'खौ खालामखांबाय आरोना 30 थाखा 30 थाखा नांबावगौ आरोना दाउल'थिया दे अब्ला फंबाय दोनथ'लायनोसै ना टाइमाबो गैला नै 37 मिनिट जालांबाय आरो लोगोसे माथो रायज्लायबावनो नङा होमबा सानैजों उनफ्राव लोगो मोनलायसिगोन दा टाइमा मिलायोबा थांगोन आङो दे जेरावबो थांनांगौ गैयाबा औ दे थेंकिउ गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि लाइफआव मोनाजासिम नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा टाइमखौ दोन्थ'नानैब्लाबो थाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आं दिनैनि लाइफखौ एसेखिनियाव दोननाय जाबाय दे लोगोफोर गुड नाइट बाय आदा औ दे बाय गुड नाइट लोगोफोर